खुलुमबाय स्टुडियोआव दं आंखिलिकां ब्रह्म बड'फा युथ क्लाबनि बानजायनायाव गलाघाटनि जै फख्रि स्टेडियामाव प्राइज मानि जोलुर बादायलायनाया जोबनानै थांबाय। गलाघाट जिल्लानि सिसुफानियाव थानाय सानाव जै फख्रि स्टेडियामाव बड'फा युथ क्लाबा फैला बसुमतारी आरो अदे गयारी गोसोखां प्राइज मानि जोलुर बादायलायनाया थुंगेबाय। बे जोबथा बादायलायनायाव नागालेन्डनि सालांथां एफसि आरो आसामनि जयन्तिपुर बिरखं क्लाबनि गेजेराव जानानै थाङो आरो बे बादायलायनायाव मोन्नैबो हानजाया 2-2 गलाव ड्र जानायनि उनाव जोबथियाव ट्राइब्रेकार जोनायाव नागालेन्डनि सालांथां एफसिआ आसामनि जयन्तिपुर बिरखं क्लाबखौ 1 गलाव फेजेनना देरहासार जानानै सेथि बान्थाखौ मोननो हायो। लोगोसे बे हाबाफारियाव BKWSनि EM प्रदीप सरगियारिया बड'फा UN ब्रह्मनि सावगारियाव आलारि सावनानै जागायजेननायनि उनाव गलाघाट डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसारा जोबथा बादायलायनायखौ बेखेवनानै होयो। जोबथा प्राइज मानि जोलुर बादायलायनायाव BKWSनि लेङाइ गाहाय रमिय पि नार्जारी, EM प्रदीप सरगियारी, गलाघाट जिल्लानि DCO बिमल चन्द्र गगৈ, UBPOनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म, देहा फाहामगिरि डक्टर जनसन बसुमतारी, राइजिं बदलिनि बिगोमा अशोक गयारी, थुनलाइगिरि रहेश्वर नार्जारी, बड'फा क्लाबनि आफादगिरि लासित बसुमतारी, गलाघाट जिल्ला एफसिनि आफादगिरि सन्जय ब्रह्म आरो गोबां आलासिफ्रा बाहागो लायो। आं गिबियाव रुंसारि अदेबाला गयारी आरो फैला बसुमतारीनि जिउ सोलेरा जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थानो जायगा मोनो बेनि थाखाय इसोरनि खाथियाव आरज गाबबाय आरो लोगोसेनो फारियैनो बिथांमोननि फिसाला जीवन बसुमतारी आरो अशोक गयारी बिथांमोनखौ गावनि बिमाखौ आंगोनि बिमाखौ गोसोखांफिननो थाखाय जा बेयाव गोसोखांथि फुटबल बादायलायनाय होबाय बिनि थाखाय बिथां सानैखौ आं साबायखर जासियो। आं थारैनो गोजोननाय मोनदों जे बिथांमोननि जि दाता हिसाबै होनायाव जय फुख्रिनि बड'फा युथ क्लाबा बेयाव फुटबल गेलेहोनानै बे ओनसोलनि गेलेगिरि बिथांमोनखौ जे गेलेनायनि गाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बेहाय खाबु होबाय। लोगोसेनो दिनै बे ओनसोला आसाम नागालेन्ड बर्डारनि मोनसे माने बयजोंबो मिथिजाथाव सिसुफानि बुङोब्ला मोनसे बयनिबो माने लुबैनाय नायनो लुबैनाय मिथिनो लुबैनाय बेबादि मोनसे जायगा आरो बेयाव आं नुनो मोनदों जे जेब्लानो फुटबलनि बोथोर फैयो बेयो फुटबलनि बा गेलेनायनि फोरबो बादि जायो बे ओनसोलाव। दिनै बेखौनो नोजोर होनानै जे बेहाय खेल गेलेहोदों आं सान्दों बेयाव 16टा फुटबल टीम फैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनिनो नै जोबथारनायाव नागालेन्डनि सांलांथां ना मा होनदों आरो बेनिफ्राय उरियामघाटनि जयन्तिपुर गामिया फुटबल गेलेलायबाय आरो दिनै गेलेनायखौ बयबो गोजोननाय मोन्दों मोजां मोनदों। आं बेनि थाखाय जाय गेलेगिरि बिथांमोना मोजां गेलेनाय दिन्थिबाय आं बिथांमोनखौ साबायखर जासियो। आं बड'फा युथ क्लाबखौबो साबायखर जासियो। बेनि गेजेरजों जाहाथे जोंनि माने बे ओनसोलनि गेलेगिरि बिथांमोननि गेजेराव रायजो जानायनि गेजेराव लोगो मोनलायनाय आरो खौसेथिखौ बिथांमोना बांहोबावनो हादों। इयुननि समावबो बेबादि गेलेनाया जाबाय थाथों आं बेखौ मिजिंथियो आरो साफ्रोमबो गेलेगिरि बिथांमोननिसिम आङो साफा जाहाथे इयुनाव सासे मोजां गेलेगिरि जानो हायो आरो गाव गावनि आथिङाव गाव गसंनो हायो बिदि जानो हायो आरो ओनसोलनि मुं लाबोनो हायो बेखौ आं इसोरनि खाथियाव आरज गाबो आरो दैदेनगिरि बे ओनसोलनि गासैबो आरो गेलेहोगिरि बिथांमोनखौ आं साबायखर बावनाय आरो हामलायनायखौ दिनै जासिनाय जाबाय। आङो बानजाय आफादनि जानानै माने जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जाय न'खरा जोंनो दिनैनि नैबे खेलखौ सालायनायाव जि रां राशि होनानै मदद होबाय बिथांमोननि न'खरनि गासैबो माने सोद्रोमाफोरखौनो आं इसोरनाव आरज गाबदों बिथांमोनहा मोजाङै रुजु रुमुयै रायजो जाथों आरो गोलाव संसार जालांनो हाथों आरो जाय रुंसारि अदेबाला गयारीनि न'खरनि गासैबो परियाल आरो रुंसारि जाहा फैला बसुमतारीनि जि न'खरनि परियाल गासैबो माने रुजु रुमुयै रायजो जालांनो हाथों आरो फैबाय थानाय समफ्राव बिथांमोननि संसार जालायनायाव आलो गोजोनै थाथों आरो जाय रुंसारि जालांनाय बिथांमोनहाबो सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों आंखौ इसोरनि खाथियाव आरज गाबदों आरो दिनैनि नैबे फाइनाल खेलाव जाय रायजो राजाफ्रा जोंखौ मदद आरो हेफाजाब होबाय नायनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों। गासैबो रायजो राजाफोरनिसिम जोङो माने गोजोननाय बावदों नैबे समाव
जोङो जाय अफिसारफोर फैबाय जाय जोंनि आलासिफोर फैबाय बिथांमोननिसिमबो जोंनि फालनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जों जासिदों नाथाय जोंनि माबानायफ्राव माखासे गोरोन्थि थादोंब्ला बे चेनेलनि गेजेरजों जों निमाहा बिदों जे फैबाय थानाय समाव जोंनि गोरोन्थिफोरखौ जों सुद्रायलांगोन बेखिनिखौनो मिजिंथिबाय आरो न'खरनि आरो जोंनि जि बड'फा इउथ क्लाब बे बड'फा इउथ क्लाबनि गासैबो अर्गेनाइजार मेम्बारफोरखौ गोजोननाय आरो साबायखर बावनानै एसेयावनो फोजोबबाय